खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव भुटान जेलाव थानाय सा द' एनडिबि बे एनडिबिखौ बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि जे गोख्रों नोजोर होनायजों आरो बिथांनि जे मेंनो रोङै खामानि मावनायजों बे समाव उदां अख्रांसिम लाबोनो हाबाय थामहिनबा भुटान जेलनिफ्राय बख'नानै बे समाव भारत फारसे लाबोनो हाबाय थारैनो बेयो बर' हारिनि थाखाय आरो बर' माहारिनि थाखाय जोबोदनो गोजोनथाव बाथ्रा गोलाव 8 बोसोर बिथांमोना भुटाननि जेल थामहिनबा भुटान जेलाव बिथांमोना गावनि जिउजों जुजिनानै दंमोन थामहिनबा बिथांमोना बे समाव जोबथेसालियाव जोबजानानै दोनजादोंमोन गुबुन समाव बिथांमोना बे समाव जेलाव थानानै गावनि जिउखौ दैदेनदोंमोन आरो बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि जे गोख्रों नोजोर होनायजों मैयानि सानाव बिथांमोना उदां अख्रांसिम थामहिनबा हादरसिम गावनि हादरसिम सौफैनो हाबाय बे बर' हारिनि थाखाय आरो बिटिआरनि खुंगिरिनि नाजानाय बे नाजानायजों बे जाफुंसार महर मोननो हाबाय गोलाव सम बिथांमोना गोलाव 8 बोसोर बिथांमोना भुटान जेलाव जोबथे जानानै दङमोन गुबुन समाव बिथांमोना गुबुन जे केसनि जोहै भुटान हादोराव बिथांमोना जोबथेसालियाव जोबजानानै दोनदोंमोन आरो बे समाव बिथांमोना बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि जे गोख्रों नोजोर होनायजों बे समाव उदां अख्रांसिम फैनो हाबाय आरो हादरसिम बिथांमोना फैफिननो हाबाय बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ मैयानि सानाव गावनो थांनानै थामहिनबा भुटान फारसे थांनानै बिथां बारग' एनडिबिखौ बारग' एनडिबिफोरखौ गावनो लाना फैनायखौ नुनो मोन्दों थामहिनबा बिथांमोनखौ बे समाव लायनानै फैनायखौ नुनो मोन्दों थारैनो बिथांनि जे मेंनो रोङै खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ जोङो बाख्नायनांगोन मानोना बे समाव उदां अख्राङाव फैनाय सा द' एनडिबिफोरखौ बे समाव बिथाङा गावनो भुटानाव थांदों आरो भुटानाव थांनानै बरायनानै लाना फैनायखौ नुनो मोन्दों थारैनो बे समाव मख'नांगोन जे बिथांनि जे खामानि मावनाय बे खामानि मावनायनि गेजेरजों बे समाव बारग' सा द' एनडिबि बे एनडिबिफोरा बे समाव हादरसिम सौफैनो हाबाय आरो बे समाव बिथांमोना उदां अख्राङाव फैनो हाबाय भुटान जेलाव बिथांमोना थांनाय 8 बोसोर बिथांमोना जेलाव थांदोंमोन थामहिनबा बिथांमोना जोबथेसालियाव थानानै दङमोन आरो बे समाव बिथांमोना मैयानि सानाव भुटान जेलनिफ्राय रिलिज मोनदों बे समाव नोंथांमोननो फोरमायगोन जे सोर बारग' एनडिबिफोरा बिथांमोना बबे जायगानि आरो मा मुं बे समाव नोंथांमोननो फोरमायगोन आरो माब्ला बिथांमोना जोबथेसालियाव जोबजाना दोनदोंमोन बे समाव नोंथांमोननो फोरमायगोन आरो बे समाव जोंनिसिम खौरां सफैनाय बायदिब्ला जिबन बसुमतारी सान्तिपुर चिरांनि बिथाङा थांनाय 3 जुन 2016 मायथाइयावनो बिथांमोना जोबथेसालियाव थानानै दंमोन थामहिनबा बिथांमोना जोबजाना दंमोन गोलाव 8 बोसोर बिथांमोना जोबथेसालियाव दङमोन नाथाय बे समाव बे बाथ्राखौ मोनथिनानै थामहिनबा प्रमद बर'आ बे बाथ्राखौ खौरांखौ मोननाय लोगोनो बिथांनि नाजानाय सरकाराव फैनाय लोगोनो नाजानाय दंमोन आरो बे नाजानाय बायदि मैयानि सानाव जाफुंसार जादों थामहिनबा मैया उदां अख्राङाव बिथांमोनखौ लाबोनो हादों प्रमद बर'आ आरो थार बेनि अनगायैबो दङ सनाराम मसाहारि बिथाङा सरलपारा क'क्राझारनि आरो बे समाव बिथाङा 6 डिसेम्बर 2012 मायथाइयावनो बिथाङा जोबथेसालियाव थामहिनबा भुटान जेलाव बिथाङा थादोंमोन 2012 मायथाइनि 6 डिसेम्बराव बे समाव सनाराम मसाहारिया भुटान जेलाव थानो गोनां जादोंमोन आरो मैयानि सानाव बिथाङाबो बे समाव रिलिज जाबाय थामहिनबा बिथांखौबो नागारनाय जाबाय भुटान सरकारा आरो बेनि अनगायैबो दङ बिरमल बसुमतारी बासुगाव चिरांनिफ्राय बिथाङा बे समाव भुटाननि जेलाव दङमोन बिथाङाबो थांनाय 3 जुन 2016 बिथाङा भुटाननि जेलाव थामहिनबा भुटाना बिखौ ग्रेप्टार खालामदोंमोन थामहिनबा बिथांखौ लांदोंमोन आरो बिथांखौ बे समाव जोबथेसालियाव जोबनानै दोनदोंमोन आरो बिथांखौबो मैयानि सानाव रिलिज खालामबाय थामहिनबा नागारबाय बेनि अनगायैबो दङ दिलीप बसुमतारी सान्तिपुर चिरांनि दिलीप बसुमतारी बिथाङाबो भुटाननि जेलाव दङमोन गोलाव 8 बोसोर बिथांमोना भुटाननि जेलाव दंमोन बेबो 3 जुन 2016 मायथाइयाव बिथांखौबो हमनाय जादोंमोन आरो बिथांमोना भुटान जेलाव थानायनि उनाव गोलाव 8 बोसोरनि उनाव मैयानि सानाव बिथाङाबो रिलिज जाबाय थामहिनबा गबाय
आरो बेनि अनगायैबो फाखन नार्जारि बान्दुगुरि चिरांनि बिथाङाबो 3 जुन 2016 मायथाइयाव बिथाङाबो भुटाननि जेलाव दङमोन आरो बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों नाजानायजों बे समाव मैयानि सानाव बिथाङाबो उदां जाबाय आरो बेनि अनगायैबो सनम मगर उल्टापानि क'क्राझारनि बिथाङाबो मैयानि सानाव रिलिज जाबाय थामहिनबा सा द' एनडिबिफोरा मैयानि सानाव जे उदां जाबाय मैयानि सानाव भुटान सरकारा बा भुटाननि जोबथेसालिनिफ्राय बिथांमोना उदां मोनबाय मैयानि सानाव बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोबाय थामहिनबा भारत फारसे लाबोफिनबाय आरो बे समावनो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बिथांमोनखौ थांनानै बरायहैदों आरो बिथांमोनखौ बरायनानै हादर फारसे लाबोनायखौ जों बे समाव नुनो मोनदों आरो बे समावनो बारग' एनडिबिनि गाहाय नेहाथारि बिथां दिलरन्जन नार्जारिया बिथांमोनखौ बरायहैदों आरो बिथांमोनखौ बरायना लादों आरो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ साबायखर बावदों जे बिथांमोननि गोख्रों नाजानायनि गेजेरजों बे खामानिया जाफुंसारदों होननानै बाथ्रा बुंदों दिलरन्जन नार्जारि बिथाङा थांनानै बरायहैदों बारग' एनडिबिखौ आरो बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ बिथाङा साबायखर बावनायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ दिलरन्जन नार्जारिया फोरमायथिदों थामहिनबा बिथाङा बुंथिदों जे बे समाव जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिबिफोरखौबो साफा उदां अख्रांसिम लाबोनांगौ होननानै दिलरन्जना फोरमायदों आरो बे समावनो बिथांमोना थामहिनबा बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बाथ्रा बुंदों दि बे समाव बिथांमोनखौबो लासैनो जे उदां अख्रां फारसे लाबोनायनि थाखाय हाबाफारिया सोलिबाय दं होननानै बुंनायखौ नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव साफानि उनाव साफा थामहिनबा बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि जे मेंनो रोङै खामानि मावनायनि गेजेरजों बे समाव गुबुन समाव हादरनि गुबुन जायगायाव बा गुबुन हादोराव जोबथेसालियाव थानाय उदां अख्रांसिम फैनाय बे खौराङा बर' माहारिनि थाखाय जोबोदनो गोजोनथाव आरो थारैनो रायखांनांगोन जे बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों नाजानायनि गेजेरजों बे समाव जोबथेसालियाव थानाय बा भुटान हादराव थानाय सा द' एनडिबिफोरा उदां अख्रां फारसे फैबाय थामहिनबा हादर फारसे बिथांमोना फैफिननो हाबाय आरो बे समाव नोंथांमोननो बिथां दिलरन्जन नार्जारिया मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होनि गोजोन्थों। दिनै थारैनो गोजोनथाव बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना 2016 थामहिनबा 2016आवहाय हमजानानै जोबथेसालियाव दङमोन दिनै बिथांमोना उदां जाबाय थारैनो जोङो एक्स एनडिबि हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों आरो स्पेसियेलि गोजोननाय बावहरनांगोन दिनै बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारखौहाय मानो होनना बुङोबा बिथाङा दिनै दुखु खस्थ' बहुद खालामनानैब्लाबो सावरायलायनायनि गेजेरजोंहाय दिनै रादाय खालायनानै बिथांमोनखौ दिनै एगारनायाव साक्सेसफुल जाबाय थारैनो जोङो गासै बारग' आफादनि जानानै सारनिसिम गोजोननाय बावहरो आरो दिनै बिथांमोनखौ लांनो थाखायबो दिनै सारा गावनो खुद फैदों आरो बिनि थाखायबो आरो गोजोननाय बावहरबावो दिनै बिथांमोना उदां अख्राङाव फैबाय थारैनो मोजां जाबाय आरो जों सारजोंबो सावरायदों चिफ सारजों बिथाङा बुंदों जे फैबाय थानाय समाव माखासे जोबथेसालियाव दं जोंहा सेन्ट्रेल जेलाव दा बिथांमोननि थाखायबो खामानि मावगासिनो दं होननानै सारा फोरमायदों आरो थाबैनो बिथांमोननि उदां अख्राङाव फैनायाबो बियो रोखा जानो थांगासिनो दङ। दिनै थारैनो गोजोनथाव बाथ्रा मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना 2016 थामहिनबा 2016आवहाय हमजानानै जोबथेसालियाव दङमोन दिनै बिथांमोना उदां जाबाय थारैनो जोङो एक्स एनडिबि हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों आरो स्पेसियेलि गोजोननाय बावहरनांगोन दिनै बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारखौहाय मानो होनना बुङोबा बिथाङा दिनै दुखु खस्थ' बहुद खालामनानैब्लाबो सावरायलायनायनि गेजेरजोंहाय दिनै रादाय खालायनानै बिथांमोनखौ दिनै एगारनायाव साक्सेसफुल जाबाय थारैनो जोङो गासै बारग' आफादनि जानानै सारनिसिम गोजोननाय बावहरो आरो दिनै बिथांमोनखौ लांनो थाखायबो दिनै सारा गावनो खुद फैदों आरो बिनि थाखायबो आरो गोजोननाय बावहरबावो दिनै बिथांमोना उदां अख्राङाव फैबाय थारैनो मोजां जाबाय आरो जों सारजोंबो सावरायदों चिफ सारजों बिथाङा बुंदों जे फैबाय थानाय समाव माखासे जोबथेसालियाव दं जोंहा सेन्ट्रेल जेलाव दा बिथांमोननि थाखायबो खामानि मावगासिनो दं होननानै सारा फोरमायदों आरो थाबैनो बिथांमोननि
उदां अखाराङाव फैनायाबो बियो रोखा जानो थांगासिनो दङ। बाजाज बाइक